खुलुमबाय लोगोफोर आरो फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव आरो आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं। दिनै नोंथांमोननो आङो ओरैबायदि सासे हिन्जावनि बाथ्रा फोरमायगोन, बे भिडिअनि थ्रुयै नोंथांमोना मिथिनो मोनगोन। जाय हिन्जावा गावसानि नखरनि गासै परिबारखौनो मुलि दौनानै बुथारदोंमोन आरो मुलि दौनायल' नङा, मुलि दौनायनि उनाव थैदोना थैयाखै होननानै सन्देह जानानै गावनि गोसो थोनायखौ लेंहरनानै रुवा गंसे बिहरनानै गासैखौबो रुवाजों दानथारजोबदोंमोन। आरो बिनि उनाव सासे प्राय 10 मास जानाय सासे उन्दैथार गथ', गावनिनो बियादै, बै गथ'आ उन्दुना दंमोन, नाथाय हरखाबैनो बियो गाबखाङो आरो गाबनाय लोगो लोगो बियो आरोबाव बिखौबो गोदनायाव सेथेनानै बुथारो। फैदो मिथिनि दिनै सोर बे हिन्जावा आरो अबेनि माबोरै बे जाथाया जादोंमोन, गासैखौबो मिथिगोन बे भिडिअआव। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, मानोना आं नोंथांमोननि थाखाय बेफोरबायदि भिडिअ लाबोगासिनो थायो। थौदो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। 14 एप्रिल 2008 आरो इउपिनि आमरहा डिस्ट्रिक्टनि गंसे गामि, बाउनखेर होननानै गामिनि मुङा। आरो बै गामियाव सासे सिख्ला दंमोन जायनि मुङा जाबाय शबनम। आरो बै शबनमा डाबल एम ए पास खालामदोंमोन। बिफाया मास्टर साख्रि मावो आरो नखराव गावनि बिमा बिफा, सानै बिदा आरो बिबाजै आरो सानै बियादै, टटेल 8 जन परियालनि बै नखरा। आरो बै सिख्लाया गोसो थोयोमोन सासे गामिनिनो 8 पास सेंग्राखौ। आरो बै सेंग्राखौ लोगो हमनायनि थाखाय नखराव बिराद दावराव दावसि जागासिनो दंमोन बिसा। आरो बिनि थाखायनो बिसोर सानैबो, बै शबनमदो आरो बै गोसो थोनाय सेंग्रानि मुङा जाबाय सलिम, सानैबो रायज्लायलायनानै प्लान खालामो जे गावसानि बै सिख्लानि नखरखौ सब फोजोबजोबनांगोन, अब्लासो जोङो सान्थि थानो मोनगोन, नङाबा जों सानैबो जेब्लाबो जुलि जानो मोननाय नङा। बिदिनो सानसेखालि प्लेन जाबाय आरो खालि 14 एप्रिल खालि मोनाबिलि समाव बै शबनमा गासैनोबो साहा फुदुङो आरो बै सायाव बियो बिसि होनानै होयो। बिनि उनाव गासैनोबो राननानै होजोब्बाय साहाखौ, गासैबो लोंजोब्बाय। नाथाय सासे 10 मासल' जानाय बियादै सासे दंमोन, उन्दैथार। बेथ' आरो साहा लोंनो हाया। बे बाखि जि खैजना लोंदो गासैबो दसे उनाव बै मुलिनि एफेक्टआ जेब्ला देहायाव हाबो अब्ला सासे सासे थांनानै बिसनायाव उन्दुहैजोबो। बिदिनो 1 घन्टानि उनाव नुबाय जे गासैबो उन्दुजोबना दोङो आरो थैदोना थैयाखै दा गावआथ' मिथिया, कनफार्म खालामनो हाया। बिनि उनाव बियो फन खालामनानै गावनि गोसो थोनाय सेंग्राखौ लेंहरो, सलिमखौ, आरो लेंहरनानै रुवा गंसेबो बिहरफायो जे रुवा गंसे लानानै फै। बिनि उनाव सानैबो बै गासै 6 जनखौबो बिमा बिफा, बिदा सानै आरो बै बिदानि हिनजाव सासे, बिबाजै आरो लोगोसे बियादै गेदेर सासे दंमोन, बिसोरखौ 6 जनखौबो बै रुवाजों दानथारजोबो। आरो दानथारजोबनायनि उनाव बै गोसो थोनाय सेंग्राया बे न'निफ्राय ओंखारलाङो। नाथाय दसे उनाव बै 10 मास जानाय उन्दैथार गथ'आ गाबखाङो हरखाबैनो हराव। आरो गाबनाय लोगो लोगो बे आसलथे बावनानै दंमोन शबनमा बै गथ'नि खोन्थाखौ, मानोना बे एसे आलागै उन्दुना दंमोन गुबुन बेलेग बिसनायाव। बिनि उनाव बै शबनमा आरोबाव फन हरो बिनि गोसो थोनायखौ। नाथाय बैनि गोसो थोनाय सेंग्राया बुङो जे गले गले आं थांनाया दिनै मोजां जानाय नङा, उनाव मानसिफोरा सन्देह जागोन, गतिके नोंनो माबा मोनसे खालाम। बिदि बुंनायाव बै शबनमा बै गथ' उन्दैथारखौ गोदनायाव सेथेनानै
बेखौबो बुथारो आरो बुथारनानै बिराद दावराव खालामो जे सोरबा जोंहानि न'खरखौ बुथारजोबना गालांबाय हेनतेन खोब गाबबाय गाबनाय लोगो लोगो खाथि खालानि सुबुंफोरा फैजोबबाय फैनानै नायफैबा नोंमारगै इमान माने गेदेर केस जालांदों खालि जे गासैबो नुनानै माने माबोरै जाखो सिन्तायाव गोलैजोबनायसै आरो बिनि उनाव लासैनो पुलिसबो फैबाय पुलिस फैनायनि उनाव बे सपनमा खोब गाबबाय गाबनायनि बिखौ खाथि खालानि मानसिफोरा खोब अनखांखांबो मोननाय बोसोरा गथ'आ मा खालामना जागोन दा न'खरैनो गासैबो धंस जाजोब्बाय बिदि माने मानसिफोरा अनखांखां मोनबाय नाथाय बिनि जि ड्रामा बिनि जि एक्टिं बेयो बारा दिन सलियासै मानोना बिनि फन नाम्बार आरो बैनि माने सेंग्रानि गोसो थोनाय सेंग्रानि फन नाम्बार जे मेच खालामबाय जे बिसोर सानैया गोबाव गोबाव सम रायलायबाय थायोमोन आरो बेखौनो बिसोर सानैखौबो पुलिसा एरेस्ट खालामना लाना थाङो माने सोंख्ल'नो थाखाय आरो दसे गोबाव सोंख्ल'नाय उनाव जेमानबाबो पुलिसनि सिगाङाव जेब्ला माने नोंथाङा सिखाव मावबाथाय बाथ्राफोरा लोरसोर जाखायो थिग बिदिनो सानैनि बाथ्राया बिदिनो लोरसोर जायो आरो उनाव हमना मोनो दि बै सबनमा उदैयाव प्रेगनेन्ट दङ माने मास मोननै आरो बिखौ मिथिनानै माने बिसोरनि जि सन्देह बियो पाक्का जाथारो आरो जानायनि उनाव बिसोर सानैखौ हमनानै मोजाङै गासै डिटेल्सखौ लायो आरो गावसोरबो गावसोरनि दायखौ खोन्थाजोबनानै लायो बिनि उनाव बिसोरखौ सानैखौबो जेलाव होयो आरो न'खर बै जेलावनो बै सबनमा गावनि फिसाला सासेबो जोनोम होयो जायनि मुङा ताज दिनैनि समाव प्राय 15 बोसोरनि जागोन आरो बै गथ'आ जोंनि जि इन्डियानि प्रेसिडेन्ट राष्ट्रपति बिनि सिगाङावबो माने निमाहा बिनो थांदोंमोन नाथाय राष्ट्रपतिया बुंदो जे इमान गेदेर दायाव माने निमाहा होथावा इमान जघन्य माने खामानि मावदो बियो दायनि रखम माने खामानि मावदों बियो मार्डारारफोराथ' सासे बा सानै मार्डार खालामनानै बियो माबायो नाथाय निजिनि असे बिमा बिफा बिदा फंखौ जुदि जाय हिनजावा बेफोरबायदि मार्डार खालामनो हागौ बै हिनजावखौ माबोरै निमाहा होनो आरो बिदिनो केस सालायनानै 2010 आव बिखौ माने फासिनि अर्डार मोननायसै गतिके नोंथांमोना साननानै नाय जोंनि दुनियायाव बेफोरबायदि मानसिबो दोङो जाय माने बोसोरसेनि गोसो थोलायनाय सेंग्रानि थाखाय दिनै 20-25 बोसोर जाय फिसाजोखौ इमान रानि रखम फिसिनानै फेदेरदोंमोन बै फिसाजोआ गासै न'खरखौनो धंस खालामनानै गालांदों आरो थिग बिदिनो बे मोनसे मेसेज नोंथांमोननिसिमबो जाय सिख्लाफोरा सानो माने गुबुन हौवाजों खारखुमा लांनानै खोब रंजा खुसि थानो हागोन होननानै बै सिख्लाफोरनिसिम आङो बेखौनो मेसेज हरोदि जेब्लाबो बिदि दा खालाम मानोना नोंखौ नोमा नोम्फाया बिमा बिफाया 20 बोसोर 18 बोसोर 15 बोसोर सोरबा माने बिदि जेब्लानो गोसो जायो अब्लानो खारखुमा लाङो इमान बोसोरनि जि अनलायनाय इमान बोसोरनि दि फालिनानै फेदेरनाय बिसिनिख्रुइ बोसोरसे 6 मास गोसो थोलायनाय सेंग्राया नोंनि थाखाय बांसिन गेदेर जाबाय नामा आरो जायनो बिदिनो थाङो प्राय 100आव 99%आनो धोखा जायो बिसोरो संसाराव जेब्लाबो आलो गोजोनै थानो हाया बिमा बिफानि जायफोरा खोनासंनानै हाबा लायो गोसो थोलायनाय दोङो थिग दं न'खराव खोन्थानानै मोजाङै रायलायनानै थांनाया मोजां जिखालि सासे बिफाया मिथियो जे गावनि फिसाजोआ खारखुमा लांदों इखालि बै बिफानि गोसोआवदि मा अर जोंब्लावो नोंथांमोना खनसे सानना नायनाया मोजां जायखिजाया बारा गोलाव खालामला भिडिअखौ नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे नोंथांमोनखौ आरोबाव खनसे खावलायहरबाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै नोंथांमोननि अननायखौबो आंनिसिम एसे बावहर लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव अब्लासिम गासैबो रंजा खुसि था आलो गोजोनै था गोजोन्थों।